मेथेंगा माखा नै बेसेबां बुरजा गारखानांगौ। ओइनो खोथिया फुदो हा गोमोन माखानै आरो अखा फैहांदों। ओमफाय मेचिन सारगासिनो दं आरोना। ओइ अख्रांनि अखाखौ नेयालासिनो बेफोर माखाल'सै आरोना लोगोफोर। बै गोथां गोथां बैसिम आरो बै लामासिम मैगं बारिखौ बारनानै दैयानो रानजोब्बाय नै, दहायनि दैयाबो रानजोबथारबाय आरोना। अखा फैहांदों। ए गाइसमोन, फोथाराव माइ गायनाय सोलिगासिनो, खोथिया फुदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दा आङो साहा फुदुंनो फैदो। नै खोथिया फुबाय दङ दा, हाजिरा लगायदो। हाजिराखौनो जेने थेने सानैल' मोनबाय, मोनथारदो। हा हिसाबै नांबावगौमोन आरोना बुरजायैनो। माला मोनगोन मिथिला, भगबानासो मिथिगौ। माबार माबार गायना लानोसै। दा सोमथाबथोसै मोखांफोरा, ओमफ्राय देनां ओरैबायदि फुरग्लिसै आरोना लोगोफोर। न'आवनो गगा मोनदों, लोमजादों। ओमफ्राय होनबाबो उफाय गैया, न'नि नालाय थांनांसिगोन आरो। माला गोदौगोनसै आं नेबाय थानो हायाहाय, सिनि होनोसै आं। दुंथोसै, इबो गोदौथोसै। सानै, साथाम, साब्रै, साबा, सयजोननि जाबाय र'। न'नि सासे, बिदा सानै आरो बिदा सासे, ड्राइभार, हाजिरा सानै, आं, आइ, बाबा, बिसाख' 1 2 3 4 8 9, नाइनजोन आरोना। दा आङो सयथा जाबायमोन नालाय, सय, सात, आठ, आठ, न', न' जाबाय। गाइखेरलै बारा गोदै लोङा, गोदै लोंग्राबो दं जानो हागौ। खामला सानैल' आरोना। ओमफ्राय ट्रेक्टर ड्राइभार, ओमफ्राय आदामोन माबादो इसोरो मा होनो हाग्रा गारदो, जि हाग्रा जादों मिथिं माखा बिराद जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा फुदुंगासिनो दङ। नै गारबाखौ लायनो थांदोंमोन आरोना आङो इसुं मोनसेयाव। ओमफ्राय बेखौ लायगौ लायगौ न'नो आंनानो साया गोदौग्लायलाय लांबायसो नैहाय गाइसमोन, मा होननांगौ आरो। ओमफ्राय नैयाव गोदानावसो फिनबाय आङो, बेयावथ' बेखौ उगाराबो जानाय नंला। गोरलै दैयाव गाइखेरा दसेनो आरोना। आं एसे लेजि जादों फैनाया आंनाबो। मा होनगोन आरो आंखौबो ना होनबा। ओंखायनोथ' बुरिफोरा मबाइल नायबाय थाग्रा मानसिखौ मोजां मोना आरो। मबाइले चाइ থাকে, काम নাই होनखे कय आरो न'। मादि जायो मिथिलालै, प्रभुआसो मिथिगौ आनान गसाया। फैब्रबनानै फुदुंना लांनायखौ बासोगारोहाय आङो, ओंखायनो बिराद थान मोनो आं बिदि फैनानै फुदुंब्रबनायखौनो नांहाथारबायथारा। हायाबाबो हानांगोन आरो। निजेनि लुगैनाय बायदिथ' बहा जानो, मालायनि लुगैनायजोंबोथ' थांफानांबायना। जल्दि हो जाओ, नेनो हाला आं, बोरैबा मोनजोब्बाय आं, माला माला थांनो मोनगोनसो मोनथारबाय आं। सायलायनोसै स्कुटिजों। 11, 10था जाबाय। अ जोंहा थांनायानो जाखादों आरो। हा? ए अ आं फन हरबाथाय लाइब्रेरि मोनबा बिदिनो हरदोंमोन। दहाय सालायलांबाय बिसोर। नै मा फिथा जादों? गिबि फिथा खायसे। मानो बिरफालायलांनो जाला। लामायाबो नै जोंना बिदिथारहाय, बिलो बारलांलायनांगौ गाइसमोन, बिलो बारनायसो नालाय। नैबे मोनसे बिलो फिसा बारलांनांगौ आरोना, दैमा फिसा नालाय। माइ गायो बेहायबो। नै इसोरा मालाय गायगासिनो आरोना। आदै अन्थाइ ख्रेब दंसोगारोहाय, आखाइनि आसियानो मेवलायलाङो। ब्र ब्र हाबसोगारो। बोरमाफोराबो सिदा सिदा लामाया। ओइजोंबो थांजायो, बेजों लामाया मोजांसिनमोन आरोना। ओमफ्राय आं बिजों थांफेराखै, बिजोंसो फैयो। उफ, मेंस्रालायबायहाय आंहा, मेंसोगारो मानसियानो। बुरिबाय नालाय, बुरि देहा, बेमारि मानसि, लोमजाबाबो फैबावदों आं, उफाय गैया, बिफाखौ अननानैनो आरोना। ओरै हाजिराखौबो मोनाखै। बिसोर सानैखौबा जेने थेने, बिसोरो लामा गोजानखाय बिसोरनाव थाखिसै, नङाब्ला बिसोरनासो मोनो। ओमफ्राय जोंहा खाथि जायो नालाय, जाहानाव ग्रोब हाबबाय आरो। बेयावबो फख्रि मोनसे दङहाय, बेखौ बानायाबो खम नङा, लामायानो तेरि मेरिसो। हाजो गाखोलायनांगौ। नोंबो लामायावसो थायो फाग्लि, दाजोगाहाय आंखौ। नै बेफोरबो बिलो गोजा, दै जेसिबि खुरनाय गोजासो। खथ्थ' बोरैसो बेफोरो सेसथा। नै बावखुंग्रि मोनसे हाजो गाखोलायनांगौ, बेसेबा गोजौ बावखुंग्रि हाजो गाखोलायनायसो। बैनो ट्रेक्टराबो उस बेसेबा गाहाय। नै दाखालि फरेस्ट खारनायाबो बेबायदि गोजौ गाहायमोन आरोना लोगोफोर। एक्सपिरियेन्स दंखायो आंहा 16 किल'मिटार थाबायनायनि। ओरैनो पाहार बायदि गोजौ गोजौ गोजानो जायगाफ्रानो। हारसिंबो थाफैखासै। उफ, बोरैबा मोनबायलै आंखौलाय। नै हाफ्रानो जामख'जोब्बाय, दाखालि बांग्रिं मावनायाव गुगादों बे। ओमफ्राय नै मोनफैबाय आं। अ ट्रेक्टरा हालौखायाखै, बाबाया बेखौ नाथुर जाबोदों, माखौबा हालौग्रोनो होगोन, बिसोर मिथिया, नाथुर होदो इयावनो। फाय अ दैया लानानै फै। नै बेसेबा गोजान। नै आयं मोनानि सामाखानि मालाय बिस्रा गायखांबाय। ओमफ्राय जोंहानि ओरै सोनाबनियाबो बाजै लानि बिस्राबो गायखांबाय, गेजेरावल' जोंहानिल' दं सेरथा थल'नो। बाबाया हासार सारनाय होनदों आरोना, हासार साराबाबो जाया दा बायदिनि माइ गायनाल' दोनबाल' जायालै, माबा माबि मुलि होरि मेकाप सेकाप बायदिसिना होबाय थानांगौ, होमबासो समायना रिदिं रिदा जायो नालाय। मेचिनबो सारबावदोंसो। अखायाबो हायां हायां नै दाबा सान्दुंसो द्रां दुंनांगारथारबाय। फैदो फैदो, मासि गोबाव गोबावब्रा नेबाय थायो आं, नेनो बासोगारो। लेंहरगा लेंहरग्रो फैनांगौ आंनो। बिसोरबो दासो थाम थुम खाबाय दं खोथिया। मैया देन्जार फुखादों जों सानैजों, 13था राखाबारि फुखादों आरोना गासिमोन। ओमफ्राय दिनै नै बाजैमोन दं, सानैखौ बाजै जायो आरोना, देन्जार फुखादों खिन्थु। ओमफ्राय ओइसानि न'आ बैनो पिंक कालार नुहुरनाय दलाहानि बिसानि सासे, ओमफ्राय सासेया बै जोंनि सालागुरिनिनो आरोना। कापबो लाबोदों आं नो, मेथाइया निमखि गोजासो, निमखि गोजासोलै। नै दखानावनो मेथाइ मोजाङानो गैया। गैया, फनखौनो रिसिभ खालामाखै बाबाया, थिखाङाखै फन फैनायखौनो पात्ता मोनाखैनो, मबाइलखौनो मनायावसो दोनखायो। हालौथ'वाखैनो, साहा लोंग्रोनो ना लोंथ'वा? बबेथिं जायगाया? ओइ जायगायाव थांखानाय आयै, ओइ जायगायाव थांखा। अ ओइ नैयाव थांखानाया माबा सेमनायानो जायाखै। फिसानि बारा। फालिबो लायाखै केमेरा खेबाय ओंखायनो फिसाजोआ फालिबो लायाखै। आं साथि लाबो। खैथा गायसो लाबासय? बारावनो जागोन ना साथा लाबानो। साथा बेलेग लाबोफानांगौमोन गंसेबाव। नोंबो लाबोफायासैना साथा आयै? दङ बे दा 12थायाव हागोन होननानै होखासैना साथायालाय दं। आं सिजागोन दे। खोथियाखौसो दिहुननांगौ। दान्दिसे समाव अखा एसे हास्रोलांसै जोंना। माइ गिबि आखाइ लाजेनबाय दिनै गसाबसिनगोन आरोना लोगोफोर जा न'नि हायाव आरो। लाहरनाया नोंसोरो ओरै फैबायल' होननानै। माइ गायग्राफोरखौ दैनो हाय आगसिजों सुग्रोनांगौ आरोना। ओरै साहानिफ्राय खोलाखै फुलांनांगो। आगसि आखाइजों फुनांगौ आरोना। बिमा लोखि मोजां ग्रोम ग्रोम रिदिं रिदा गोगो गोजा जाथोंसै आरोना। थांथ'नोसै बारो लोगोफोर हा गोमोन आरोना। बेसेबा गोसा अखाया एकदम गावना होदों बागदावखारो। ओमफ्राय जों मार अखायाबो जि हासिन हासिन हानानै थांबाय ना लोगोफोर। बिमा लक्ष्मि फैदोंमोन खोमा। ओमफ्राय बेसेबा गोसा खाम दामना गालांबाय दुम होननानै लोगोफोर। ओमफ्राय आं साथाया नावजाबाय आरोना। ओमफ्राय दा बेयाव गाखोनानै थांसै आरोना। नै हा गोमोना बेसेबा बुरजा एबार गायग्रा मानसि नागिरना मोनला। बेखिनि हाखौ माब्ला गायखांनो हागोन? बेखिनिखौ गायखांनो हाबासो दलरै थानो मोनसिगोन गोसो हान्थि गोजोनै। ओमफ्राय हालौगासिनो आरोना। नै आरो अखाया जोमै लादो लोगोफोर। जोंहाना खेबफ्रोमबो आरोना बे हायाव गायोब्लाथाय बिदि बारहुंखा लोगो मोनगोनखि मोनगोन आरोना। प्रथमाव हाया बिराद बोरि जानानै थासिगोन। बेनिफ्राय जै मेचिन सारगोन होमबानिया बबे खनानिफ्रायदि अखाया फैगोन। खिन्थु नेनाय टाइमावबा गैया दै। नेया नेया नेला होननानै मेचिन सारनाय लोगो लोगोनो ब्रुं फैना होबाय अखायानो। अ लोगोफोर मार मोजां मोनदों ना नै दुब्लिखौ। नै फाटा फारि गायदो आरो गायदो गायदो। मानसि लानानै फै आरो गायफै, मानसि लाना फै आरो गायफै। ओमफ्राय आंहा गगा मोनदोंमोन नालाय गोजांदोंमोन नालाय। ओमफ्राय लोगोफोरा थफि गानदों आरोना प्लास्टिकनि फरिथिन बानायनानै आरोना। आरो खोरोमबावदोसो अखाया नै। दा बेलासियाव आब्राथि नागिरनांसिगोन। हा गोमोन बारा गोबाव दोनजायाहाय। औ नै बेसेबा खोरोमखायो आरोना। थैगोनसोहाय खर'खौ नारायण। जय श्री राम। नै दहा माखायाबो बोरिमोन बिलोआ दाबो दै जालायबाय। बेफोरखौ हालौनांगौ, हाग्रा गारनांगौ, खामानियानो खामानि खामानि खामानि।